हाय लोगोफोर दिनै बिश्वकर्मा फुजानि प्रसाद आरो मा कृषि बाहार मा संदों लोगोफ्रा एकदमबारे गामिनि लोगोफ्रा जानो लेंहरनानै जाहैबाय साला कृषि बाहार होनबाथाय आंहा ओरैबायदि उदै साखायो गेस जाखायो दाना जानानै नै बिसिनायाव फोद्दा थाफैनांबाय आङो ओरैबायदि खस्थ' दा ओमफ्राय जाखाथारा आंहा जानाय लोंनाय होनबाथाय एकदमबारे जाखाथारा जै बायदिसिना जाबाय ओंखामखौ दाजाखा बेबायदिखा सानसे ओंखाम जाखाया आङो जानला मोनला जिनिस सोलाबायबाथाय ओमफ्राय दा नै उदैया ओरैबायदि खस्थ' लोगोफोरजों फुथि जाबाय जेखौ होयो बेखौ जाखायो नाखौनो खालामखाया ओमफ्राय दा ओरैबायदि खस्थ' माने आङो बिसिनायावसो उन्दुनानै थाफैनांबाय आरो एकदम मा होननांगौ बेबायदिखौ मा होनो खोथानि बाथ्रानि भावाव मा होनो जानायाव जाबाय मालायनि मोनजाबा दाबखा उदै ना होमबा थोआ मालायनि मोनजाबा दाबखा उदै होननायनि माने जा होदों जेसेबां होयो माने बेखौ लायो जायो लोगोफ्रा जेसेबां जानो होसोमो एसेबां रायलाय मिनि माने गावनि उदैनि मनाया बरथिब जाबाय बेखौनो थाल लाया आरोखि ना माने उदैयाव जे मोनसे मना बायदिसो माने बुंबाथाय बेहाय बरथिब सोजाखाया बारनखाया आरो बेबायदि साइसनि माने आंनाबो दा जानायाव जाबाय लोगोफोरनाव मा जाखो मा होखो न'खरब्रै मानसिनाव हाबबाय जाबाय ओमफ्राय दायो साला बिसिनायाव थाफैनांलायबाय माने ओरैबायदि खस्थ' मोनखायो आंनि देहाया माने मालाया बोरै जानानै हजम खालामो माने आंनि उदैया सानाव खनसे जाबाथाय माने मोनायाव सिन्था खालामनानै जाजायै बायदिबा जाजाया बायदिबा दाजाखा आरो बेबायदि ओरैबायदि खस्थ' उदैया थां जाबाय गेसनि मुलि जानानै दङ आङो दायो लोगोफोर ओरैबायदि प्रब्लेम थैगोनसो ओंखायनो आङो जानाय लोंनायफोरखौबाथाय ओरैबायदि साबधान मोनबा आंनो रावबो जासियाबा हामगौ आरो बेबायदिसो जासियोबो ना खस्थ' मोनखायो जानाय लोंनायफोरखौ जासिबाथाय मानाबो खालामखाया आङो माने गाज्रि मोनजानो गिनाय मोनसे बाहाब दं आंनाव बेनो आरो ओंखायनो दा मा जाखो नै बिसिनायाव फोद्दा उन्दुनानै थाफैनांबाय जारलासो दे लोगोफोर होमबा दोनथ'नोसै आं उन्दुनानै थानोसै आं बाय